लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि फार्स्ट ब्लगाव बरायनाय जासिहरनाय थाबाय। स' लोगोफोर बेयो आंनि फार्स्ट ब्लग। नोंथांमोना अननानै आंनि भिडिअखौ जोबजासे नायलां आरो आंखौ हाजारसे सापर्ट खालाम प्लिज अननानै। स' लोगोफोर नायलां आं मोनसे दुब्लियाव दंफैयो आरोना जोंनि लामाथिं माने बिराद बिउटिफुल नुयो मोना सान्दुं ओंखारदो थेवब्लाबो बार दोङो आरोना बिराद मोजां नाङो। स' लोगोफोर भिडिअखौ नायलां बेयो आंनि फार्स्ट ब्लग आरोना अननानै नोंथांमोना आंखौबो एसे सापर्ट खालामनांगौ बर' नङा होनबा लोगोफोर। सान्दुं गोसाबाबो बिराद गाहाम नाङो आरोना बिदि ब्लग बानायनो बार फैबाय थाबा। हेलौ ओमफ्राय लोगोफोर माइ गायनाय समाव बिराद मोजां नुयो न' नै इथि माइ गायजोबा माने माइ हाखांजोब्बासो आरो बोरैबा नांलायलायोना गोसोफोरखौ। दा माइ गायजोबनाय समाव बिराद मोजां नाङो आरोना नै जायगाफोरखौ इथि गेजेरथि लामा ओमफ्राय नै बिराद मोजां मोनो आरोना। आंनि कुवालिटिया बारा मोजां नङा दे लोगोफोर मबाइलनि। स' लोगोफोर नोंथांमोनखौ होमबाबो आङो नैबे भिडिअ'खौ एसे फोरमायहरबाय आरोना। स' लोगोफोर अननायो आङो बिदिनो सायाव दावगालांनो नाजागोन नोंथांमोना आंनो अननायबाय था। स' लोगोफोरनो नै सापर्ट खालाम। दिनैनि भिडिअ बेखिनियावनोसै आरो नोंथांमोनखौ अनसायगोन होननानै सापर्ट होगोन होननानै आं आसा खालामबाय। थेंक इउ स' माच लाभ इउ अल।